खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ चिराङाव अंगनवाड़ी मावथि आरो हेफाजाबगिरिफोरनो थिसनलाइ बिलाइ रानदों। गथ'सा आरो आइजो अनसाय सिबिथायखौ गोख्रों खालामनायनि मोनसे मख'जाथाव आगानजों मानगोनां मावफुं सोद्रोमा श्री गौतम दासआ मैया चिरां जिल्लानि सा 54 अंगनवाड़ी मावथि आरो सा 124 हेफाजाबगिरिफोरनो थिसनलाइ बिलाइ गथायो। बे फोरबोआ मानगोनां एमएलए श्री अजय रय आरो बिटिआर सोरखारनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरनि नुजाथिनायाव जादोंमोन। गोदान थिसनगिरिफोरा चिरां जिल्ला मावख'नि गेजेरजों बिटिआरनि आइजो आरो खुदिया जौगाथाय बिफाननि सिङाव हाबा मावगोन। नैथि खौराङाव दङ चिराङाव पिएचसिएस गोहो गोनां। बिटिआरआव मैखोम माइरं बाख्रि मावथांखिनि सायाव सावरायलायदों। गामियारि सिबिथायखौ जौगाहोनो थाखाय मोनसे गाहाय आगानाव मानगोनां मावफुं सोद्रोमा श्री उकिल मुसाहारिया मैया चिरां जिल्लानि गुदि आबाद क्रेडिट ससाइटि एबा पिएचसिएसनो फट'कपि मेसिन राननानै होयो। बे हाबाफारिया क'क्राझारनि तितागुरिनि समबाय भवनाव जादोंमोन। बे जुन्थिफोरखौ सरासनस्रा सिबिथाय मिरुफोरखौ गोख्रों खालामनो आरो गासै ओनसोलाव नोगोरारि सिबिथाय होनायखौ बांहोनो थाखाय मोनसे मिरुआरि बिथांखिनि सिङाव होनाय जादोंमोन। बे हाबाफारियाव बड'लेण्ड टेरिटरियेल ओनसोलाव फैबाय थानाय मुलुगनि बयनिख्रुइबो देरसिन माइरं दोनथुमनाय सुबिदानि बागै गोनांथार सावरायनाय जादोंमोन। मानगोनां सीएम श्री प्रमद बर'नि दैदेननायाव बे गिदिर मावथांखिनि सिङाव 40 पिएचसिएसनो हा रानना होखाबाय। थामथि खौराङाव दङ क'क्राझारनि कुसुगाव ओनसोलाव मेलेरियानि गोसारनाया सानै सुबुंनि जिउ खहा। भारत-भुटान सीमा ओनसोलजों लोगोसे गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय कुसुगावनि गोबां ओनसोलफोराव मेलेरियाया गोसारनो हमदों। बे गोसारनाया सिगांनिफ्रायनो सानै लाइमोनफोरनि जिउ लाखाबाय। जाथायनि उनाव क'क्राझारनि डिपुटि कमिशनारआ गोहोम गोग्लैनाय जायगाफोरखौ दावबायहैदोंमोन आरो गोसारनायखौ होबथानो थाखाय थै आनजाद नायनायनि राहाफोर जागायदोंमोन। मेलेरिया बिफाननि मोनसे बावसोमनाय हान्जाया डेमडेमा, नवीननगर, आलीनगर, रायमना आरो कुसुमबिल बायदि गामिफोराव न' थैनि नमुना बुथुमगासिनो दं। हान्जाया फरायसाफोरखौ जाथावना सन्देरनायनि आनजाद नायनो थाखाय फरायसालिफोरावबो थांगासिनो दं। बे समावनो कुसुगाव सुबुं देहा फाहामसालियाव थै आनजाद नायनाया गोख्रोङै सोलिगासिनो दं। गिबि रिपर्टफोरा प्लाज्मडियाम विवाक्स मेलेरिया सन्देरनायनि गोबां केसफोरखौ रोखा खालामदों। बेयो नोजोर होथावना दि भारत-भुटान सीमा ओनसोलफोराव जारिमिनारि महरै खनले मेलेरियानि गोसारनायखौ नुनो मोन्दों, जाय बोसोरफ्रोमबो मोनसे बोथोरारि सावस्रि जिंगायाव सोलायबाय। ब्रैथि खौराङाव दङ आसाम केबिनेटआ पेहेलगाम उदखारि गाग्लोबनायाव खहा जानांनाय नखरफोरनो 5 लाख रांनि अनसुंथाइ होनो गनायथि होदों। आसाम केबिनेटआ जम्मु काश्मीरनि पेहेलगामाव बावैसो सिगां उदखारि गाग्लोबनायाव थैनाय सुबुंफोरनि नखरनो 5 लाख रांनि राङारि हेफाजाब होनो गनायथि होदों। बे दुखुनांथाव जाथाया सा 26 सुबुंफोरनि जिउ लादोंमोन, जायनि गेजेराव गोबाङानो दावबायारिफोरमोन। बे थिरांथाखौ फोसावनानै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया गोथौयै दुखु फोरमायो आरो बुङो दि आसामआ गोबां बोसोरनि बिग्रायखांनायखौ सहायनांनायनि उनाव बेबायदि खहानि दुखु आरो दुखुखौ बुजिदों। जों नखरफोरनि दुखुखौ मोनदांनो हायो। जोंनि सोरखारा थैनाय आरो बिसोरनि आंगोफोरजों होजानाय बावसोमनायनि नेरसोन महरै बे फिसा बिबांखौ होनो थिरांथा लादों, शर्माया गुवाहाटीआव मोनसे खौरां मेलाव बुंदोंमोन। रायजो सोरखारा गिबियाव 24 एप्रिलाव अनसुंथाइनि बाथ्रा फोसावदोंमोन, जेराव हिंसानि मुगैथाव जाथायजों खहा जानाय गासै 26 नखरफोरनो हेफाजाब होनाय जादोंमोन। शर्माया बेखौबो फोरमायदोंमोन दि दानि रैखाथि बारहावाखौ नोजोर होनानै सीमा बारनाय खैफोदफोरखौ होबथानो थाखाय बांलादेशजों लोगोसे आसामनि सीमायाव गोख्रों सांग्रांथि लाखिनाय जादों। बाथि खौराङाव दङ आसाम केबिनेटआ रेशन कार्ड गोनांफोरनि थाखाय अक्ट'बरनिफ्राय रेहाय बेसेननि मुसुर दालि, सिनि आरो संख्रिखौ गनायथि होदों। गोरिब नखरफोरखौ हेफाजाब होनो थाखाय मोनसे गिदिर आगानाव आसाम केबिनेटआ हायुंआरि आदार रैखाथि आयेननि सिङाव सुबुंफोरनो रेहाय बेसेननि मुसुर दाल, सिनि आरो संख्रि होनो थाखाय मोनसे गोदान बिथांखिनि गनायथि होदों। बे बिथांखिया अक्ट'बर 2025 मायथाइनिफ्राय जागायगोन आरो गासै रायजोआव 72 लाखनि बांसिन नखरफोरनो मुलाम्फा होगोन।
बिथांखिनि सिङाव साफ्रोम NFSA रेशन कार्ड गोनांफोरा दानफ्रोमबो मोनगोन 1 किल'ग्राम मुसुर दालि, 1 किल'ग्राम सिनि आरो 1 केजि संख्रि। बे बेसादफोरखौ जोबोद बाङाइ बेसेनाव होनाय जागोन। सोरखारा बेफोरखौ बायनो हाथाव खालामनो थाखाय उफ्रा बेसेनखौ होगोन। मुसुर दालिया 1 केजिआव 25 रां, सिनिया 1 केजिआव 20 रां, संख्रिया 1 केजिआव 10 रां। बेसादफोरखौ NFSA मुलाम्फा मोनग्राफोरनो होनाय सरासनस्रा माइरं आरो गमजों लोगोसे रायजोआरि राननाय खान्थिनि गेजेरजों होनाय जागोन। मावख'आरिफोरा बुङो दि बे आगाना गोरिब नखरफोरनि सायाव रांखान्थियारि बजाखौ खम खालामगोन, बिसोरखौ बांसिन सावस्रि गोनां आरो बायदि रोखोमनि आदार जानायाव मदद होगोन आरो गासै सावस्रिखौ साबसिन खालामगोन। बे बिथांखिखौ माबोरै मावफुंनाय जागोन बेनि सोमोन्दै गुवारै फोरमायथिखौ थाबैनो जाग्रा आदार आरो नोगोरारि जगान बिफाना फोसावगोन। 6थि खौरांआव दङ आसामआ एडभान्टेज आसाम 2.0 निफ्राय 7,730 कौटि रां खाथायनायनि थांखिखौ गनायथि होदों। आसामआ जापानजों 7,730 कौटि रां थिसननायनि थांखिफोर, साख्रिनि जौगानाय आरो सोमोन्दोखौ फोजोबदों। आसाम केबिनेटआ गुबुन गुबुन रां थिसनगिरिफोरनिफ्राय 7,730 कौटि रां थिसननायनि थांखिफोरखौ गनायथि होदों। बे थांखिफोरा बे बोसोरनि फेब्रुआरियाव खुंजानाय एडभान्टेज आसाम 2.0 जथुम्मानि समाव सागान होजानाय MOUफोरनिफ्राय फैदोंमोन। बे सागाना आसामखौ सा-सानजायाव मोनसे गाहाय रां थिसननाय थावनि बानायनायनि फारसे मोनसे गिदिर आगान। सोरखारा फोथायो दि बे रां थिसननाया गोबां साख्रि सोरजिगोन आरो दिहुननाय, आबाद प्रसेसिं, लजिस्टिक आरो दावबायथाय बायदि सेक्टरफोराव दारिमिनारि जौगानायखौ बांहोगोन। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बेखौबो फोसावदोंमोन दि आसामआ थाबैनो जापानी राव मिरु मोननो हागौ। बे मिरुआव जापानाव सुबुं समगान्थिनि साख्रिनि थाखाय रोंग'थि गोनां खामानि मावग्राफोरखौ फोरोंथाय होगोन। बे फोसावनाया तशियाकि निशिकावानि दैदेननायाव मोनसे आसियान वन थान्दै हानजाजों बिथांनि सावरायनायनि उनाव फैदोंमोन। बे बिथांखिया सोलोंथाय, रोंग'थि आरो रांखान्थियारि हेफाजाबाव गोसो होनानै जापानजों गोख्रों सोमोन्दो गायसननायनि आसामनि गेदेर थांखिनि बाहागो। 7थि खौरांआव दङ आसाम बर्डआ 2025 मायथाइनि थाखाय SSLC कम्पार्टमेन्टेल आनजादनि रुटिनखौ फोसावबाय। आसाम स्टेट स्कुल एजुकेशन बोर्ड डिभिजन 1 गुवाहाटीआ मावख'आरि महरै हाई स्कुल लिभिं सार्टिफिकेट एबा SSLC कम्पार्टमेन्टेल आनजाद 2025 नि समफारिखौ फोसावबाय। फोसावथायनि बायदिब्ला आनजादफोरा 23 मेनिफ्राय 29 मे 2025 सिम जागोन। कम्पार्टमेन्टेल आनजादफोरा सानफ्रोमबो मोननै शिफ्टआव खुंजागोन। फुंनि जथुम्माया फुंनि 9 रिंगानिफ्राय सानजौफु 12 रिंगासिम जागोन। फारसेथिं सानजौफुनि जथुम्माया बेलासिनि 1:30 रिंगानिफ्राय 4:30 रिंगासिम जागोन। बे आनजादआ बै फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनांथार खाबु होयो जायफोरा गाहाय SSLC आनजादाव मोनसे एबा बांसिन आयदाफोरखौ उथ्रिनो हायाखैमोन। गावसोरनि फिथायफोरखौ साबसिन खालामनो आरो गोबाव खालामाजासे गावसोरनि सोलोंथायारि दावबायनायखौ सोलिहोबाय थानो थाखाय। 8थि खौरांआव दङ गुवाहाटीनि जाफुरिगकआव गोबां बिबांनि आयेन बेरेखा जौ जब्द, सासे आइजोखौ हमदों। गुवाहाटीनि जाफुरिगकआव आयेन बेरेखा जौ जब्द खालामदों, आइजोखौ हमदों। 5 मे 2025 खालि पुलिसआ दिसपुर पुलिस थानानि सिङाव थानाय जाफुरिगकनि मोनसे न'आव सिग्रोमदोंमोन आरो गोबां बिबांनि आयेन बेरेखा जौ जब्द खालामदोंमोन। बे सिग्रोमनाया मनिर चकआव 45 बोसोर बैसोनि बसुमतारीनि न'आव जादोंमोन। अपारेशननि समाव पुलिसआ 72 बथल बियार, 299 बथल भारताव बानायनाय गुबुन हादोरारि जौ मोनदोंमोन आरो 300 लिटारसो हादोराव बानायनाय जौफोरखौ फोजोबस्रांदोंमोन। बसुमतारीखौ हमनानै लानाय जादों आरो आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनआव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।